आं मोनसे रिक्वेस्ट खालामनो लुबैदों लोंला जालाखौ एसे खम खालामदो जोंनो एसे स्ट्रं नांमारगोन माने एसे दुरबल जागासिनो दं जोंनि मानसिफ्रा नैबेबादि आन्दलनाव जोंनि थाखाय देहाफ्रा बिराद स्ट्रं जानांगौ साननाय हनाय गासिबो बिराद स्ट्रं जानांगौ नंखायनो आं रायजोफोरखौ खावलायनो लुबैदों जानाय लोंनाय गोदाव सोरावाव बारा गोफबनो नांला रायजोफोर एसे स्ट्रं जादों नङाब्ला जोङो लाजिनांनो बारा गोबाव गैला फैदों दा बड'लेण्डखौ जों लाबोथारनांगोन नङाबा जेबो गैया जोंहा बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना
Thank you.